हाय एवरीवन आंनि बे यूट्यूब चेनेलनिफ्राय गासैखौबो गोसो गोरबोजों अननाय जासिबाय। जोंहा मागो दमासि फैगासिनो। मागो दमासिनि मानसिफोरा माबायदि लाहार फाहार जादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायदो। इनिफ्राय थाम्बनेलाव नायना बुजिखादों, गासिबो बुजिखागोन। फंनैसो रायज्लायनि फै 3 मिनिट 4 मिनिटसो सम होनानै आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। भिडिअखौ नायनायनि सिगां साबस्क्राइब खालामना लागोर, लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जोबोद गोजोननाय मोनगोन। ओरैजाय नाहरबाय थानायनि खारना जाहैबाय गोजौजों सिखाव राजा बिरनानै फैयो, लैथोआव बाफैयो, जोंनि लैथोआव। बेखौ होखारनांगौ जायो आरो गाज्रि दामोन। बाथ्राया ओरैबायदि, मागो दमासिथ' जासिगोन नोंथांमोना गासिबो। इनिफ्राय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो जोंहा आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सना माला जागोन, तारिखआ माला। आरो बिराद गाज्रि खोनादों आङो। सिखाव राजा फैदोलै, सिखाव राजा नेनांगौ जायो। सिखाव राजाखौ नेदों आरोना। बाथ्राया बे, जोंहा मेन पइन्टखौ बुंनायनि सिगां आं मोननैसो बाथ्रा फोरमायग्रोनि। आन्ध्र प्रदेश, तेलेंगाना, मुम्बाइ, दिल्ली आरो ओरैजाय कर्नाटक, तामिलनाडु, केरेला, बेबायदियाव जोंनि आसामनि आरोना, आसामनिफ्राय फैनानै खामानि मावनो थाफैनायफोरा खमसे खम तेलेंगाना बायदियाव, हायद्राबाद बायदियाव 2 लाख 3 लाख मानसि दंफैयो। बेनिफ्राय ओरैजाय आन्ध्र प्रदेश बायदियाव खमसे खम 5 लाखसो मानसिया दंफैखायो। बेनिफ्राय ओरैजाय तामिलनाडु बायदियावबोथ' 2 लाख 3 लाखा दंखायो फेमिलि मात्रयैनो। आरो कर्नाटक बायदियावबो हमना ला 1 लाख 2 लाख, केरेला बायदियाव 50,000 60,000 हमनानै दोन। होमबा टटेल हमनोबा गासै 10 लाखखौनो हमना दोनोबाबो ना, जोंहा आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सनाव बबेबा मोनसे पार्टिया गाज्रियै जेननायनि माने लामा थायो आरो माने। दा बेनिनो जोंहा पार्टिनि नामखौ बुंला आरोना आङो, नङाबा गाज्रि मोनगोन सोरबा सोरबाया। माने गासिबो बिदेशआव खामानि मावनो थाफैनाय, बिदेशआव थाफैनाय मानसिफोरनो माने गारि भारा, थांलाय फैलायनि गारि भारा, जानाय लोंनायनि फैसा हरनो ओंखारदों होननानै खोनादों आङो। दा बेफोर बाथ्राया बेसेबां सैथो खोन्थाहरलायदो, कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलायदो। बबे मोनसे पार्टिया जाथावना नोंथांमोननि बायदिबा? सान्दुङा मोदानदोलै गाज्रिनो, माबा मोलेलेजों मानसिखौ गोसोमसो नुलाय लांबाय फाग्ला। आं गाइखेर बायदि गुफुरसो। दोनथ'नोसै दै।